खुलुमबाय गिबियावनो गासिबो नायगिरि नोंथांमोनखौ आं बरायनानै लाग्रोबाय दा आं दंफैयो मुंदांखा बर'नि सासे मेथाइ रोजाबगिरि लाचित जायख्लं बिथांजों दिनै आं बिथांजों गोबां खोथा सावरायगोन आरो लोगोसे नोंथांमोनाबो बिथांनि माखासे खोथाखौ मिथिनानै लानो मोनगोन दिनै आं नोंथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय दिनै आं गिबियावनो नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैयो जे नोंथाङा मेथाइनि बुब्लियाव बा मेथाइ रोजाबनायनि बुब्लियाव माब्लानिफ्राय आगान होजेननाय आङो मेथाइखौथ' आं उन्दैनिफ्रायनो मोजां मोनखायो आरो उन्दैनिफ्रायनो माने सरसा खालामबोदों ओमफ्राय फैयै फैयै आं 2010 नि उननिफ्राय माने गावखौनो प्रफेसनेल सिंगार हिसाबै दानो थाखाय आं माने 2010 उननिफ्राय आं माने आगान होबाय दासिमबो आङो माने स्ट्रागल बायदि माने मोजां सिंगार जानो थाखाय स्ट्रागल खालामगासिनो दङ बेनो नोंथाङा ओरैनो नोंथांनि गिबिसिन रेकर्डिं खालामजेननाय मेथाइखौ फोरमायनो हागोन गिबिसिन रेकर्ड खालामदोंमोन आङो दब्रे एलबाम बेयाव डुएट माने खनदोंमोन आङो गिबिसिन थाखाय बेयो आंनि माने प्रडाक्सनबो नङामोन ओरैनो नोंथाङा बर' रावनि अनगायैबो गुबुन हारिनि रावावबो मेथाइफोरखौ रोजाबफेरबाय गुबुन हारिनि मेथाइखौथ' आं रोजाबखायो बर' राभा बर'थ' जोंनिहा बर' राभा ओमफ्राय बङालि हिन्दी एसामिस गार' माने गाव आं जाखौ हायो आरोना बेखौनो आं रोजाबनो माने माने माबा खालामो स्टेज प्रग्रामावथ' गासिखौबो स्टेज प्रग्रामफोरावथ' माने पाब्लिकआ जि डिमान्ड खालामो माने जागालै बेखौ आं बे हिसाबै रोजाबखायो आरोना बेनो ओरैनो नोंथांखौ मेथाइनि बुब्लियाव फैनायाव सोरबाफोर थुलुंगाफोर होदों बा मददफोर होदोंमोन थुलुंगा होनाय बुङोब्ला गिबियावनो आंनि न'नि आंनि आइ आफा माने आइया मोसाग्रामोन सिगां ओमफ्राय आफायाबो सिफुं दामग्रा खाम दामग्रा बिदिमोनथ' बे बिथांमोननिफ्रायनो आंनि माने थुलुंगा माने एकदम बाय बर्न माबा मोनसे फैदों आरो माने कालचार लाइफआव थ' आं मेथाइखौ आं सायख'ना लाबाय मेथाइआव आं माने मोजां मोननो थाखाय बिथांमोना गिबिसिन थुलुंगागिरि आरो ओमफ्राय उनावहाय दङ बिदिनो आं क्लासिकेल एसे लाजेनदोंमोन माने एकदम माने खम आरोना माने माबाफोर जाहोननि थाखाय आं कमप्लिट खालामनो हाया क्लासिकेलखौ बिथां हरगोविन्द देका सार बिथांमोननिफ्राय आं जोबोद माने बाथ्रा मिथिनो मोन्दों माने मिउजिकनि खेथ्रआव बेनिफ्राय आंनि लोगोफोरबो दङ बहुद माने ओमफ्राय माखासे कुनिस्क' सार होननाय दं बिथांनिफ्रायबो आं माने बहुद सोलोंनो मोन्दों ओमफ्राय आंनि लोगो सासे समरजित बसुमतारी बिथांनिफ्रायबो बहुद आं माने थुलुंगा मोन्दों दा बिदिनो बिथांमोननि थुलुंगा लानानै आं बर्थमान आवगायगासिनो दं आरो मोजां मोजां मानसिफोरनिफ्राय आं उनावहायबो बिदि थुलुंगा मोनगोनखौ आं आसा खालामना दङ ओरैनो नोंथाङा मेथाइ रोजाबनाय बा बेफोरनि अनगायैबो माखासे एक्टिभिटियावबो एसेबाबो इन्टारेस्टफोर दं इन्टारेस्ट दङ आं मेथाइनि बाहेरा आं ड्रामाबो एसे खालामदोंमोन जे 2006 नङा दे 4 ना 5 आं एक्जेक्ट माबाखौ बावबाय बेनिफ्राय आं ड्रामायावबो हाबदोंमोन मोनसे वार्कशप माने NSDनिफ्राय वार्कशप फैदोंमोन जोंनि माबायाव गवालपारा डिस्ट्रिक्ट बादुंदुप्पा होननाय मोनसे फरायसालि दङ बिनि आन्दाराव बेयाव आं लोगो मोन्दोंमोन मणिपुरनि कान्हिलाल सार हिसनाम कान्हिलाल सार बिथाङा गैला आरो बिथांनि बिसि हिमा साबित्रि बिथांमोननिफ्राय बहुद माने ड्रामानिबो आं एसे माने नलेज मोन्दों आरो बिथांमोनजों माने गुबुन गुबुन जायगायाव आं श'बो खालामदों मुम्बाइ केलकाता बेंगालर बेफोराव आं श' खालामदों ड्रामायाव बिथांमोनजों आरो ड्रामायाव दंमोनब्लाबो आं बिखेकखे आं मिउजिक लाइनावसो दंमोन आरोना बेफोरो आंनि मोनसे एक्सपिरियेन्स थाबाय बेफोरावबो माने खालामबाय आरो ओमफ्राय टिभि चेनेलफोरावबो आं माने मेथाइ एसे खनबाय बिदि आरोना बिदिनो आं माने दस्रा एक्टिभिटि दङब्ला माने बेफोरानो आरोना बे समाव आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैयो जे नोंथाङा गावनो रोजाबनाय मेथाइखौ गावनो सुजुनानै रोजाबो नामा माखासे दङ आं गाव सुजुनाय माने गावनो सुजुनाय गावनो रोजाबनाय गावनो टिउन खालामनाय बे जाहैबाय आं माने एसामिस मेथाइ दोंसे बानायदोंमोन प्रियंका भरालिखौ लानानै आं गावनो लिरदों गावनो सुर बानायदों बेयो जाबाय मायाबिनि होननानै मोनसे एलबाम दिहुनदोंमोन आङो बेनिफ्राय कच फाखानि मोनसे
बे लिरिक्स आंनि नङा बे माबाया टिउनाव ना पस्ट फाखायाव आं बेखौ इदान बारनाय मोनसे एलबामाव रोजाबदों आरो बेनिफ्राय गासैखौबो आं गाव माने सुजुनाय नङा आरोना माने दस्राया सुजुनाय आं माने बे बोसोरनि भेलेन्टाइन दे बे समाव मोनसे दोंसे मोजां मेथाइ दिहुनदोंमोन सोरमोन होननानै बिथां समजित बसुमतारिया लिरनाय सुजुनाय आरो टिउन खालामनाय बेखौ आं रोजाबदोंमोन आरो बेनिफ्राय बिदिनो गुबुना सुजुनायखौबो आं रोजाबो आथिखालाव नोंथाङा माबाफोर गोदान प्रजेक्ट लाबावनो सानदों प्रजेक्ट थ' आं प्लेनिं खालामना दोन्दों खिन्थु माब्ला दिहुननाय जायो बेखौ आं दानो बुंथ'नो हाया दा मोजां माने सिटुएसनफ्रा फैब्ला आं बानायगोन जानो हागौ दुर्गा सिगां एबा उनाव आं बानायगोन आচ্ছা बैसागो बोथोरावथ' गोबां मेथाइ रोजाबगिरिफोरा गोबां स्टेज प्रग्राम थायो दा देग्लायनि बैसागोआथ' बिदिनो खनर फाइटार्स इन्जय थालांबाय दा फैनाय बोसोराव बैसागोनि थाखाय नोंथाङा प्रिपेयार जानानै थाखाबाय नामा प्रिपेयार माने माखासे खामानि मावनो गोनां दङ माखासे प्लेनिं लादों माने मेथाइ बानायनाय बेफोरखौ जाब्ला आरो बैसागुबो सफैयाखै माने गोबाव दं सम दंथायो सम सफैब्ला जों प्रिपेयार खालामगोन आरो जोंनि प्रडाक्सन माखासे दिहुननो गोनां दं बेफोरखौ दिहुनगोन आरो देग्लायनाथ' थांबाय बिदि माने फुरा जोंनि अल आसामावनो माने बैसागु माने माबा खालामनो हायाखै फैदोंमोन माखासे माने प्रग्रामनि थाखाय बेफोराथ' केन्सेल जाजोबबाय नेक्स्टआव नायनोसै मानसिफ्रा माबायदि आजावो बेनि थाखाय लासै लासै जासिगोन आरो प्रिपेरेसन दा नोंथाङा बैसागो बोथोराव बर'फोरनि बैसागोआवल' प्रग्राम बानायोना गुबुन हारिनि माबायाव स्टेजआवबो प्रग्राम बानायो बर' हारिनिल' नङा आं माने गुबैयै बर' सिंगार हिसाबैब्लाबो बर'फ्राथ' आंखौ लिंखायो होमब्लाबो जोंनि दस्रा हारिनिफ्रावबो बिहु बिथांमोना बिहु प्रग्रामबो आंखौ लिंनाया बिदिबो खालामबाय माने बहुद खालामबाय आरो राभाफोरनिबो माखासे प्रग्राम फैयो राभाफोरावबो लिंहरो बेयाव थांब्ला गार'फोर थायोब्ला खाथियाव गार'फोरनिबो मेथाइ खननो गोनां जायो बिदि माने खालामो आरो प्रग्रामफोरखौ माने जायनो लिङो बिदिनो थाङो ओरैनो नोंथाङा माबाफोर दामनाय बा गिटार बा सिफुं बायदिफोरावबो एसे प्रफेसनेलफोर बायदि नामा दामनायफोराव आंहा दामनायाव बारा माबा गैया आरो आं बै खाबुखौ एक्सुवेलि लानो रोंदा गावनो माने इन्सट्रुमेन्ट दामनायाव खिन्थु आं उन्दैनिफ्राय माने खामखौ दामनो हायो जोंनि बर'नि जिखि खाम बेखौ दामनो हायो ओमफ्राय सिफुंखौबो एसे दामो आं गावनिसोबो दे दस्रानि थाखाय नङा आं गावनि थाखायल' दामो आरोना बेखौ आं रोंगौ होननानै दस्राया सानना साना बेखौ मिथिया खिन्थु आं गावनो बेखिनिखौ हायो आरोना बिदिनो गोजोननाय थाबाय नोंथांसिम आंनि गासैबो सोंनायनि फिननायखौ होजोबनायनि थाखाय आं मिजिंथियो नोंथाङा देंखो मुलुगाव गोबां सम थावरिनानै थानो हाथों सोंनांगौ मिथिनांगौ गोबां खोथा दंमोन उनाव सम मोनोब्ला जों फिन खेबसे सावरायलायनोसै नाथाय जों दिनैनि सावरायनायखौ एसेयावनो फोजोबनोसै गोजोन्थों